दिनैसो गरेस्वर नोगोराव रंजालि बैसागु खुंनायाव बाहागो लाफैनो गोजोननाय मोनदों। थांनाय बोसोर दुलाराय आसामनि मानसिफ्रा रंजालि बैसागु मोजाङै खुंनो हायाखैमोन मानोना कर'ना बेमार जानायखाय मानसिफ्रा गोसो दंमोनब्लाबो ओंखारनो हायाखै। खिन्थु एबार जों इसोरखौ साबायखर होयो जे जोंनो मोजां बोथोर मोजां देहा होबाय आरो बेनिखायनो दुलाराय आसामावनो गासै जनगोष्ठीनि सुबुंफ्रा रंजालि बैसागुखौ गोसो होसारनानै रंजानो खाबु मोनदों आरो दिनै गरेस्वरावबो बे एखे हाबाफारि लानानै रंजानो फोरमायदों। दिनै रंजालि बैसागुआ जोंनि आसामनि थागिबिफोरनि मोनसे माहारियारि उत्सब आरो बेखौ जों बे उत्सबाव खालि रंजानाय बाजानायल' नङा दुलाराय जातिनि जिथु थांना थानायनि गासै बाथ्रानि बे हाबनानै दं आरो बेनिखायनो बेखौ जों बोरैहाय फोसाबनानै जौगाखांहोनो हागोन बेनि थाखाय साफ्रोमबो खामानि मावनांगोन। जोंनि गोरों गोरा जोंनि फसंथानफोर आरो जोंनि जेसेबां बे उत्सबजों लोब्बा लाखिनाय खामानि मावदों बिथांमोनखौ आं खावलायदों जे जों जेसेबां हायो बेखौ गोजौ थाखोआव लांनांगौ आरो रंजालि बैसागु गोजौ दावगानाय माने जोंनि हारियाबो दावगानाय बेखौनो बुजायो। माखासे समाव जों नुनो मोनबावदों क'क्राझार जिल्ला आरो जे बावैसो जे दाजानाय जे तामुलपुर जिल्लायाव जे बैसागु हानजाफोरा जे सरकारनि 1,50,000 रांखौ मोननो हायाखै बे बिथिङाव मा बुंनो? आसलथे रंजालि बैसागु फालिनायाव सरकारनि फैसा मोननाय मोनैजों बाथ्रा गैया। सरकारनि रां हरबाबो जों रंजानांगोन हराबाबो जों रंजानांगोन खारन बे जोंनि जातीय उत्सब। खालि सरकारा रां हरबाल' रंजानांगौ बे खोथा गैया। जों गावनिफ्राय कन्ट्रिबिउसन होनानैबाबो रंजानांगोन। बेनिखायनो बहाबा मोनाखैबाबो जों रंजानांगोन बेनि थाखाय जों बुंनांगौ जेबो गैया। मोननायबालाय मोजांमोन खिन्थु मोनाखिसै बेनि थाखाय जेबो नङा खिन्थु जों रंजानांगोन खारन बे जोंनि जातीय उत्सब आरो बे जोंनि थैनाय थांनायजों लोब्बा लाखिनाय मोनसे उत्सब आरो बेखौ जों जिखुनु उपायबाबो जों रंजानांगोन। दिनै जोङो गरेस्वरनि बिरगोस्रि हारिमु आफादनि बानजायनायाव खुंगा 21थि रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो नैबे गरेस्वरनि PWD आरो IBनि फोथाराव जोङो मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों जोङो खुंनो लादोंमोन। दा बे हाबाफारिया दिनै नैथि सान बे नैथि साननि हाबाफारिया जोंनिया खोब गाजा गोमजायै सोलिगासिनो दङ आरो नैथि साननि हाबाफारि बायदियै जोंनिया दङमोन दिनै बयनिख्रुइबो गोसो बोगथाबनो हानाय आरो गोजोनथाव मोनसे हाबाफारि बे जाबाय गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय। बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बे हाबाफारियाव जोंहा जोंनि ओनसोलनि गोबां बैसागु हानजाफोरा बे मोसानाय बादायलायनायाव बाहागो लाफैदों आरो जोंनि खावलायनाय लेखायै बे ओनसोलनि गोबां रायजो राजा बिथांमोना फैनानै जोंजों हेफाजाब होफैदों। बेनि थाखाय आङो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों साबायखरखौ बावहरदों। दायो बे दिनैनि गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनायनि अनगायैबो जोङो मोनसे हाबाफारि लादोंमोन बे जाबाय गेवलां मेल। बे गेवलां मेलाव जोङो बैसागुनि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो हाबाफारिफोरनि सोमोन्दै सावरायनाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो मेल बेखेवगिरि महरै हांख्रायनानै लाबोदोंमोन BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथांखौ। बिथाङा जोंनि हांख्रायनाय लेखायै दिनैनि बे हाबाफारियाव सफैनानै जोंनि मेलखौ जाफुंसार खालामफैदों। आं बेनि थाखाय साबायखरखौ बावहरदों। दा बे हाबाफारियाव आरोबाव गुबुन गुबुन जोंनि ओनसोलनि मानगोनां आलासि बिथांमोना बाहागो लाफैनानै जोंनि थांखिखौ जाफुंसार होदों आरो बेनि थाखाय आङो गासै रायजो राजासिमनिबो आंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि जानानै साबायखरखौ आं बावहरदों। दायो जोङो मोनाबिलियाव आरोबाव गुबुन मोनसे हाबाफारि लादों बे जाबाय हारिमु बिलिफां आयदा आरो मोनसे दङ बान्था राननाय। दिनैनि जोंनि गेवलां बैसागु मोसानाय हाबाफारियाव जाय बिथांमोना बाहागो लानानै देरहासार जानो हादों बे देरहासार जानाय बिथां हानजामोननो जोङो बान्था होगोन आरो थुलुंगा महरै। दा बेनि उनावनो जोङो हारिमु बिलिफां आयदा जोङो मोनसे लादों। बे हारिमु बिलिफां आयदायाव जोंनि हांख्रायजानाय खनगिरि बिथांमोन दङ फारियै बिट्टु नार्जारी आरो भावथिना बर' बिथांमोनखौ जों हांख्रायदों। लोगोसे जोंनि ओनसोलनि गोबां खनगिरिफोरखौ जों हांख्रायनाय जादों। आसा खालामो गासैबो रायजो राजाफोरा दा गेवलां बैसागु मोसानाय आरो गेवलां मेलाव जेरैबायदि बाहागो लादों जोंनि मोनाबिलि हारिमु आयदायावबो लोब लोब फैनानै बाहागो लागोनखौ आं मिजिंथिबाय। बिरगोस्रिनि हारिमु आफादनि दारै
दा बेवहाय बादायलायनाय हाबाफारि लाखिदों बैसागु मोसानाय दा बेखौ बेखावनानै मोननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों आरो जिहेतु परम्परागत भाबै जोंनि आबै आजौमोना बे नितिखौ खालामबोदों माने बैसागोआव 1 अक्ट'आव गिदिरखौ माने उन्दैया खुलुमनाय आरो उन्दैखौ जों अननाय बे नितिया थारमाने बोसोरसेनि गेजेराव खामानि मावनायाव सोरनियाबा माबा मोनसे गेना गोरोन्थि थानो हागौ बेनि थाखाय निमाहा होलायनाय माने खेमा होलायलायनाय बे नितिखौ खालामनाया जोबोद मोजां आरो बेनिखायनो जोङो बे परम्परानि जिथु निति आरो जोंनि गेजेराव हाबखोमाना थानाय न'खर बा फोलेरनि गेजेराव हाबखोमाना थानाय जिथु सिमां माने बे सिमांफोरखौ जोङो नैबेबादि फैसालियाव गावनि जिथु माने भबिष्यतनि सन्ताननि माने बे प्रतिभाफोरखौ जोङो मोनदांनो हायो कम्पिटिसननि गेजेरजों बेनिखायनो थुनलाइयारि बादायलायनाय मोसानाय बादायलायनाय बायदि माने गेलेमु आयदानि बादायलायनाय बेबायदि हाबाफारिखौ नैबे बिरगोस्रि हारिमु आफादा लादों बेनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा बेनिखायनो जिहेतु जोङो इयुन जोलैफोरनि थाखाय बेबादि नितिखौ फैसालिनि गेजेरजों जा माने गेवलां बादायलायनायनि गेजेरजों जा सोदांनोब्ला जोंनि हारिमुखौ सोदांनोब्ला कम्पिटिसननि गेजेरजोंसो जों सोदांनो हागोन बेखिनिखौनो बुंना फोजोबबाय गोजोन्थों।